चिरां जिल्लानि खोला सान्थिपुर गामिया देग्लायनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। गुबुन गुबुन जिल्ला गामि ओनसोलफोराव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय बायदिनो दिनै चिरां जिल्लानि खोला सान्थिपुर गामियाबो देग्लायनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरजों लोगोसे आरो बिमा-बिफाफोरखौबो मान होनानै बरायदों। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि बानस आफादगिरि सोरांसार बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि जौवेन नार्जारी, सान्थिपुर आरो हाथिसार गुदि बर' थुनलाइ आनजादनि आफादगिरि सोमदोन नार्जारीजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बरायनाय आरो मान बावनायजों लोगोसे फरायसाफोरखौ इयुन सोलोंथाइनि थाखाय बिबुंथिजों थुलुंगाखांहोयो बुंथिगिरिफ्रा। आच्छा, आङो गासै नोंथांमोननि चेनेलखौ अनसायग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो गिबियावनो बर'नि मोनसे आंगो फोरबो अम्बुबासि बा आमथिसुवा बे फोरबोजों लोब्बा लानानै लोगोसे दिनैहाय जोंनि खोला सान्थिपुर गामिनि फरायसा फरायसुलिफोर जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोनहा थांनाय 2023 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिबाय। बिनि थाखाय आङो बयनिसिमबो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बिमा-बिफा आरो जोंनि गासै फोरोंगिरि मानगोनां दिथागिरिफोरनिसिम आंनि साबायखर जासिदों। बेजों लोगोसे दिनैहाय गुबुन गुबुन बोसोराव बा थांनाय बोसोराव लानाय बायदि देग्लायबो जों गामि खोला सान्थिपुर गामिया मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो बे जे थांखि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ इयुन जिउ दानांगौ बा बिथांमोननि जे सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथांमोननि इयुनाव जाहाथे माने मोजाङै मोजां सोलोंथाइ लानानै जाफुंसार जानो हायो, बिनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बानस आफादगिरि बिथां सोरांसार बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लिंबोदों। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो मोनसे बर' थुनलाइ आफादनि गुदि आफाद सान्थिपुर आरो हाथिसार बे गुदि आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथां सोमदोन नार्जारी बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। आरो जोंहा सासेबाव जर'खा आलासि हिसाबै जिथु दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां मृत्युन्जय बरगयारी बिथांमोनखौबो जोङो आलासि महरै लिंबोदों। दा बे आलासि महरै लिंबोनायनि गुबै उद्देस्यआ जाहैबाय जोंनि गामियाव जिखिनि उथ्रिसार जानानै थांबाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ सोलोंथाइनि बिथिङाव गावनि जिउ दानायनि बिथिङाव जोङो मोजाङै मोजां जाहाथे माने जाफुंसार जानो हायो आरो गासै जोंनि गारजेन बिथांमोनखौबो लानानै जोङो मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बोसोन होनाय एबा थुलुंगाखांहोनाय माखासे हाबाफारिखौ जोङो खालामनाया सोलिगासिनो दङ। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों, जोंनि गामियाव जे जाखांफुबाय थानाय बा सोलोंथाइ लाफुबाय थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो दिनैनि जे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै इयुन समाव बिथांमोननि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे माने नुनानै थुलुंगाखाङो आरो मोजां आखल आखु दानायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गारजेन बिथांमोनाबो जाहाथे माने इयुन समाव साबसिननिफ्राय हामसिन दायथ' लानानै गथ' गथायफोरनि सायाव बेबायदि बिबान लानानै माने इयुनावबो मोनसे मोजां आबहावानि गेजेरजों जाफुंसार खालामो आं बेखौ मिजिंथियो। दिनैनि बे निउस मिडियानि गेजेरजों आङो गिबियावनो खोला सान्थिपुर गामि बिथांमोना जे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जे हाबाफारि लादों आं गामि दैदेनगिरि बिथांमोनसिम गिबियावनो साबायखर जासिदों। लोगोसेनो दिनैहाय बर'फोरनि जे मोनसे दिन आमथिसुवा बे बोथोरनिबो साफ्रोमबोनिसिम साबायखर जासिहरदों। दा आङो नैबाव बिथांमोना जिबायदि मोनसे हाबाफारिखौ लादों जोङो बाख्नायनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्लायबो गुन गोनां सोलोंथाइ जे गोग्गो सोलोंथाइ बेनि सायाव जोङो जेब्लायबो खामानि मावबाय थादों आरो जोङो फ्राय गामि गामि जे सांग्रांथि जे मेल लाबोदों बै समाव जों बुंबाय थादों जे गामिफ्राव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ जुदि बरायोब्ला
बा बिथांमोनखौ मान बावोब्ला थुलुंगा होयोब्ला जे इयुननि जे जेनेरेसन जे फरायसा बिथांमोननोबो थुलुंगा मोननो हायो। दा ओंखायनो आं आसा खालामो नैबे हाबाफारिनि गेजेरजों नैबे गामिनि जाय बरायजाबाय बिथांमोनाबो जिथु रायजो राजाखौ लानानै जे साखि बायदि जाबाय जे बिथांमोनखौ मान होबाय बिथांमोनाबो जाहाथे गोसोआव मोनसे सानथों जे जा ओंथि आरो थांखिखौ लानानै गामिया बरायदों बे ओंथियारि थांखिखौ बुजिनानै जाहाथे बरायजानाय फरायसाफ्रा जाहाथे जाफुंसार जानो हाथों आरो बे गामिनि बा जोंनि बे ओनसोलनि जे जेनेरेसन जे फरायसाफोर बिथांमोनाबो थुलुंगा मोनथों होननानै आङो बा थुलुंगा मोनगोन आङो मिजिंथियो। बिजों फरायनायावबो मोनसे गोनो गोथो जायो। बेयावथ' इंलिस आरो बर' बिजों बे बेलायाव आङो सानो मिडियामखौ लानानैखौनो गोनो गोथो गैया। दिनैहाय जोङो नुनो मोनदों बर' बिजों फरायनानैबो गोबां एस साख्रि मावनाय गोबां डक्टर उथ्रिसार जानो हानाय नङा होमबा गोबां नोङो इउनिभारसिटियाव PhD खालामनानै साख्रि मावहैनाय गोबां दङ। दा ओंखायनो आं सानो बेयाव मिडियामा सोलोंथाइ लानायाव जेबो मोनसे फेक्टर नङा। दा जोङो बर' मिडियामजोंबो गुन गोनां आरो गोजौ जे सोलोंथाइ जों बेखौ लानो हायो होनना आङो रोखायै बुंनो। खायसे गामिफोराव माने खायसे गामिफोरनिफ्रायबो गोबां जेनेबा मोजां पास जानानै उथ्रिसार जानो हायो फरायसाफ्रा नैबायदि हाबाफारिखौ नाथाय बैफोर गामिफ्रा लानायखौ नुनो मोना। बिथांमोननि गामिखौ मा आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन जाय गामिफ्राव फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों गोबाङानो मोजाङैबो उथ्रिसार जानो हादों आरो गोबाङा थार्ड डिभिसनबो जानो हादों अब्लाबो बिथांमोनखौ थुलुंगाखांनाय हिसाबै बिथांमोनखौ बरायनाया मोजां। आं गासैबो गामिफोरखौ जाहाथे हायोबा बरायनाया क्लाबनि दैदेननायावनो जाथों बा गामि आफादनि दैदेननायाव जाथों बिथांमोनखौ बरायनांगौ होनना आं सानो आरो। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।